दिनै जोंनि बे जारागुरि ओनसोलनि थाखाय आरो लोगोसेयैनो बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे दुखुनि सान होननानै आङो फोरमायनो नागिरदों। मानो होननानै बुङोब्ला सासे समाज सिबियारि लोगोसेयैनो गाहामथार सासे साक्सेसफुल फालांगियारि आरो मोनफ्रोमबो हारि धोरोम साफ्रोमजोंबो जेबो बासियाजासे समाजनि खामानि मावग्रा मानगोनां मार्जित बसुमतारी आदैया रुंसारि जानानै थांबाय आरो बे रुंसारि जानाया खालि न'खरनिल' खहा जायाखै, जोंनिबो गाहामथार बेयाव खहा जाबाय। मानोना बिथाङा गोथाङै थानाय समाव जेरैबायदि हाबाफारिखौ मावदोंमोन समाजनि गेजेराव आरो माखासे जिखिनि मावनांगौ आद्रा दंमोन निस्सय गोबां बेयो खहा जानानै थालांबाय होननानै सानदों। दा मिजिंथिदों जिखिनि खामानि समाजनि थाखाय मावदों बिथाङा बे आद्रा थानायखौ निस्सय फेमिलिनि सोरबा सासे फिसालाफ्रा दायथ' लानानै निस्सय मावनो हागोनब्लाबो खिन्थु माखासे जिनिसा गोबां खहा जाबाय। मानो होननानै बुङोबा बिथांनि सायाव जोंनि बे ओनसोला गोबां सोनारनाय दङमोन। बिथाङा सोरहाबा मोनसे दुखु जारला गोग्लैयोबा बेक्तिगतआनो जाथों बा समाज बिथिङावनो जाथों बिथाङा आवगायबोनानै साफ्रोमनोबो हानायमानि खहाखौ सुफुंनो थाखाय नाजायोमोन आरो बे रोखोमैनो ओनसोलनि सासे बयजोंबो अनसायजाग्रा सुबुं जादों। आरो नोंथांमोना बयबो नुदों दिनै हाजार हाजार मानसिफ्रा फैनानै दिनै बिथांखौ जोबथि बिदाय होफैदों, बिबार बारसे सारनानै सोरबा गोथार गामसा होनानै बेनो फोरमायदों जे बिथांनि सायाव जोङो बेसेबां गाहाम मोनोमोन, मोजां मोनोमोन। गतिके आं मिजिंथिदों बिथांनि जे रुंसारि जानाय जिउ बे जिउआ सोरगोआव जाहाथे आलो गोजोन जायगा मोनथों। लोगोसेयैनो दुखु जानानै थानाय न'खराव जाहाथे इसोरा बेवहाय बोर आशीर्बाद हरो आरो लोगोसेयैनो दुखुथिया न'खरनिसिम आंबो गोसो गोरबोनि दुखु मोननायखौ फोरमायदों रायजो राजानि आरो बेक्तिगतनि जानानै। गतिके जों मिजिंथिदों बिथांनि जिखिनि माखासे खामानि मावनांगौ दंमोन जोङो निस्सय इयुनाव फेमिलिनि जिखुनु सासेया दायथ' लानानै निस्सय मावगोन। थेवब्लाबो आं सानो जे बिथांनि मावनाय बादि जोङो मालाबाबो आरो बेखौ गुबुना फिलाप खालामनो हानाय नंला। दा बेनि थाखाय जोबोद मोनसे खहा आरो बे खहाल' नङा जोंनि गोसोआव मोनसे दुखुखौ लाबोबाय होलांबाय। दा बेनिखायनो बिथाङा अरायसम जोंनि गेजेराव मख'जानाय सासे सुबुं जानानै थाथों आरो सुबुं जानानै थागोन आरो जों मालाबाबो बावनो हानाय नङा। जोबथा समसिमाव न'खराव सोर सोरखौ गालांखो? दा न'खराव दिनै बुंनो थाङोब्ला मादै दङ, गावनि बिसि आरो लोगोसेयैनो बिसालाफोर साथाम दङ। साथाम बिसालाफ्राबो हाबा जाजोब्बाय आरो बिसौफोर दङ आरो बाय बाहागि गासिबो दंजोबो। गतिके जिखिनि दं सुख सान्थियैनो जाहाथे बारलांबानो हाथों बेखौ आं कामना खालामदों।